दिनै 14 जुलाइ 2020 मंगलबार फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय दैबानानि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों जोंनि बिटिसिनि माखासे दैदेनगिरिफ्रा। आरो लोगोसे दैबानाखौ लानानैनो दासिमबो जोंनि बर' फिसाफ्रा गोबां दुखु खस्थ' सहायगासिनो दङ। गाव गावनि न'खराव दासिमबो आलो गोजोनै संसार जानो मोनाखै। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय रन्जन दैमारि सारनि सायाव एबा रन्जन दैमारि सारखौ मानसि बुथारग्रा होनग्रा सिख्ला जायबा हारसा सिख्ला बेखौ जोंनि बर' हारिनि गासिबो सुबुंफ्रानो दुखु मोननो फोरमायदों। बे सिख्लाया आयेननि साजा मोननांगौ। बेबायदि भिडिअ खालामनानै जानला मोनला खोथाफोरा बुंजाया। दा बेनिखायनो जों बेखौनो मिजिंथियो बे सिख्लाया आयेननि बायदि साजा मोननांगौ। लोगोसे रन्जन दैमारि सार बिथांखौ MMCH हस्पिटाल एबा महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटाल बे हस्पिटालाव मोजाङैनो मोजां देहा फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव मैयाहाय दैबानाजों गासै 10 सुबुंफ्रा थैनांगौ जाबाय। दिनैबो थैदों जानो हागौ, नाथाय आपडेट मोनथ'वाखै। आरो लोगोसे जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासजों थैनाया गासै 40 जन जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव सासे 30 बोसोर बैसोनि आइजोआ क्वारेन्टाइन सेन्टाराव LP स्कुलाव क्वारेन्टाइन सेन्टार बानायदोंमोन। बै LP स्कुलाव बे आइजोआ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय फासि लगायनानै। बिसोरो हौवा हिन्जाव बा गथ' गथाय फेमिलि फैदोंमोन बेंगालरनिफ्राय हाइलाकान्दिसिम। आरो बिथांमोनखौ पजिटिभबो मोनाखैमोन, बिथांमोनखौ नेगेटिभ मोनखाबायमोन। नाथाय बे 30 बोसोर बैसोनि आइजोआ मा जाहोननि थाखाय गावनो गावनि जिउखौ फोजोबना लाखो बेखौ दासिमबो जेबो हमनो हायाखै। दा बेनि बागै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ, नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरैयै खावलायनाय, बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै नोंथांनि फंबाय बा नोंथांनि बिदा अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय आफगानिस्तानाव आरोबाव मैयाहाय बमा बेरबावबाय। मैया बेलासिनि थिग 1 बाजि बा 2 बाजि रिंगायाव बेरदों होनना मिथिनाय जादों। गासै 14 जन सुबुंफोरा बे बमा बेरनायाव थैनांगौ जाबाय। जोबोर गिथाव बाथाव जागासिनो दं आफगानिस्तानाव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय मैयाहाय वेस्ट बेंगलाव सासे BJPनि MLA बिथाङा फासि नांनानै थैदों। मिथिनाय बायदिब्ला एबा न'खरनि मानसिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे BJPनि MLA कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोरजों नांलाय खमलाय खालामदोंमोन। बेनि उनाव कंग्रेसनि मानसिफोरानो बे BJPनि MLA बिथां रयखौ बुथारदों होनना मिथिनाय जादों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय गुवाहाटियाव गभर्नमेन्टआ मैगं थाइगंनि दामखौ फिक्स खालामनानै होदोंब्लाबो माखासे मैगं फालांगिरिफ्रा गोबां बेसेन लागासिनो दङ। जेरै टमेट'नि दामखौ किल' 80 रां, फान्थावनि दामखौ किल' 60 रां, बेबायदिनो बेसेन लागासिनो दं होनना मिथिनाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना आङो लाना फैबाय थायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै। बाय बाय।